आङो बिदि गिलिर बिबान मोनगोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन। आङो नंगौ आं गोलाव दुलाराय बर' फरायसा आफादाव जुजिनानै बिटिआर एकर्डनि उनावहाय आङो बैसोबो जाबाय हिसाबै आङो आफादनिफ्राय फरायसा आफादनिफ्राय आं बिबान आङो दोनथ'नानै आं ओंखारदोंमोन आरो बिनि उनावहाय आङो सानदोंमोन आङो दिनै बिनि उनाव बैसोबो जाबाय हिसाबै राजनितिफोरावनो माबाफोर फिसा बिबान लानानै खामानि मावगोन होननानै आरो बे हिसाबैनो दिनै आङो खनस्रि ब्लकआवहाय थानानै आं खामानि मावबाय थादोंमोन आफादगिरि हिसाबै। दिनै जिल्लायाव गाहाय नेहाथारि हिसाबै बिथांमोना आंखौ खामानि मावहोनो लानानै फैदों। आं मिजिंथिदों बिथांमोना जि मिजिं आरो आसाजों आंनो गिदिर बिबानखौ होदों आं बेखौ आङो आखरे आखरे फालिलांनो बिथांमोननि बोसोन आरो बिथांमोना जि मिजिं आरो आसाजों आंखौ होदों आं मावनो नाजागोन। सेन्ट्रेल कमिटिया जिखिनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो थाखाय जिखिनि पलिसि रेजुलेसन्स जि कामान्ड अर्डार हरगोन आङो फालिनो नाजागोन। आथिखालाव जों इउपिपिएलआ दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै दिनै पावाराव फैदों। जोंहा गेदेरथार बिबान दङ बेवहाय जि गोलाव सोमावसारनाय बर' फरायसा आफादनि जि डेम'क्रेटिक मुभमेन्ट आरो गिलु बालु हाथियार दैनानै सोमावसारनाय रन्जन निमारनि दैदेननायाव मोनसे समावहाय बड' सिकिउरिटि फर्स एनडिएफबि दिनै संबिजिर ग्रुप बेबायदिनो गुबुन गुबुन ग्रुप जाफैदों। अब्लाबो जोंनि थांखि डेस्टिनिया मोनसेयानो बे ओनसोलनि बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जनगोष्ठीखौ जोङो बोरै जोङो इकुवेल राइट इकुवेल जास्टिस इकुवेल डेभेलपमेन्ट जोङो बेवहाय गोजोन खौसेथि जौगालु जों बोरै लाबोनो हागोन बिनि थाखाय खामानि मावगोन। आरो जोबनायाव उदालगुरि बासिनि मोनफ्रोमबो समस्ति जोंहा दैदेनगिरि ब्लकनिफ्राय लानानै मिरुनिफ्राय लाना प्राइमारि कमिटि बेबायदिनो जोंहा जिखिनि सेल दङ पेरेन्टस वमेन इउथ बुथ कमिटि मोनफ्रोमबो बिभिन्न जनगोष्ठीनि सेल बिथांमोननि मदद आरो हेफाजाब लानानै आं खामानि मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों। आं बेखिनिखौनो दिनैनि बे गोदान बिबान सायख'जानाय बोथोराव बेखिनिखौनो मेसेज होनाय जाबाय। खुलुमबाय। आं गिबियावनो दिनै जोंनि उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएल हान्जानि गोदान संबिधाननि गोदान जिथु कमिटि दानाय बोसोरथामनि थाखाय बेहाय आंखौ फिन इउपिपिएल हान्जानि आफादगिरि हिसाबै जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों। आंनि सायाव जिखिनि माने फोथायनानै आसा खालामनानै फिन आंखौ उदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि हिसाबै बिबान होनायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। आरो आं आसा खालामदों जोंनि इउपिपिएल हान्जाखौ गोख्रोङै दैदेनलांनो थाखाय जोंनि बे उदालगुरि ओनसोलाव इउपिपिएलखौ गासै रायजो राजाखौ लानानै आवगायलांनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो मोनसे थिरांथा खालामदों आरो आं आसा खालामदों इसोरनिफ्राय आं खसाखै जोंनि बे उदालगुरियाव कुनु मोनसे बिरोधी दलनि कुनु मोनसे सिनसाब थायाजासे खामानि मावनो हायो आं बेखौबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों। आरो आंहा फोथायनाय दङ खसाखै जोंनि बे उदालगुरि जिल्लायाव गुबुन कुनु मोनसे पलिटिकेल पार्टिया बेयाव तिष्ठिनो हानाय नङा। खारन थांनाय बिसायख'थिफोराव जों इउपिपिएल हिसाबैनो मोनबायाव मोनथाम जोङो एमसिएलए देरहानो हादों, मोननै एमएलएआव जों मोनसे एमएलए देरहानो हादों। बेनिखायनो फोथायनाय दङ फैगोन दिनावबो जोङो बे जिल्लायाव जोंनि इउपिपिएल हान्जाया जोबोद स्ट्रङै जोङो देरहासार जानो हागोन आं बेखौनो आसा खालामबाय। गिबियाव आङो आफादगिरि हिसाबै प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'जादों आं रबिन्द्र बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै सिगांनि जोंनि गाहाय नेहाथारि लिटन दैमारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बिथां रतेन्द्र दैमारि आरो मनरन्जन शर्मा जोंनि बे साब्रै जिथु कमिटिखौ सिगाङाव दाग्रोना होनाय जादों आरो उनावहाय जोङो आबुङै दाफुंना लानो थाखाय थांखि लादों। মানে প্ৰথমতে মই আমাৰ চিফ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। মোৰ নিচিনা এজন অভাগীক ইয়াতে দায়িত্ব দিলে আৰু আমি ভাবিছোঁ তেওঁলোকৰ নিৰ্দেশক্ৰমে আমি কিমান দূৰ সফল হৈ আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু এই ক্ষেত্ৰত ৰাইজেও আৰু আমাৰ গোটেই প্ৰাইমাৰী ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি ইউথ চেল ওমেন চেল সকলোবিলাকে সহায় সহযোগিতা কৰিব লাগিব। ইয়াত বসবাস কৰা সকলো ৰাইজে সহায় কৰিব লাগিব, তেতিয়াহ'লে আমি আগবাঢ়ি যাব পাৰিম আৰু ইয়াতে থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ আমি উন্নয়নৰ পথত আগবঢ়াই নিব পাৰিম।